खुलुमबाय बड'लेण्ड टेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ जन्मनि राभा थैनाय जाथायखौ लानानै नगाव सदर पुलिस थानानि असि मनज राजबंसीखौ सासपेन्ड खालामबाय। एसआइ जन्मनि राभा थैनाय जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिबाय थानाय समावनो साब्रै अफिसियेल्सफोरखौ आसाम पुलिसनि गाहाय मावख'आव हाबनायखौ बन्द खालामो। साब्रै अफिसियेलफोरनि मुं फारियै एडिशनेल एसपि रुपज्योति कलिता, नर्थ लखिमपुर पुलिस थानानि असि भास्कर कलिता, नावबयसिया आउटपस्टनि आइसि सन्जीब बरा आरो नगाव सदर पुलिस थानानि असि मनज राजबंसी। उदालगुरि जिल्ला टंलानि ननै रेल दालांनि गाहायाव सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै देहा बोखांदों। फुंनि समाव टंलानि ननै दैमानि रेल दालांनि गाहायाव जायगानि सुबुंफोरा सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै देहाखौ नुसननानै रेलवे बिफाननो खौरां हरो। लोगो लोगो रेलवे पुलिसा जाथायथिलियाव सफैनानै गोथै देहाखौ बोखाङो आरो उनाव पस्टमर्टम खालामनो थाखाय उदालगुरियाव दैथायहरो। आसामनि शिबसागर जिल्लायाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। शिबसागराव सासे आइजोआ मानसि बुलि होनो नाजानायनि केस होदों। बे जाथाया जादों शिबसागर जिल्ला नाजिरानि बिहुबर ओनसोलाव। मुसुवा मुन्डा मुंनि सासे सुबुङा दोनखोमानानै दोननाय धोन बाख्रिखौ मोनफुंनो मानसि बुलि होनो नाजानायनि अजद थिखारदों। केस होनाय आइजोआ फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिया नसुंसेयावनो थायो आरो बिनि सायाव नोजोर होबाय थायोमोन। फोरमायनाय बादिब्ला मुसुवा मुन्डाया आइजोखौ लोगो हमनानै हा सिङाव फबनानै दोननाय धोन बाख्रिखौ दिहुननो थाखाय मानसि बुलि होनांगौ होननानै फोरमायो होनना फोरमायथियो आइजोआ। आरो आइजोआ गावनि जिउखौ बुलि होनायाव दान होयोब्ला बिनि बिमानो 2 लाख रां होनायनिबो खोथा होयो होनना आरो जुदि मानिया आइजोखौ जर जोलोमैब्लाबो लांनानै बुलि होगोन होननानै हुमखि होयो होननानै आइजोआ फोरमायो। बेबादि हुमखि होनायाव आइजोआ पुलिस थानायाव थांनानै गासै बाथ्राखौ फोरमायो। नाथाय दायनिगिरि मुसुवा मुन्डाया आइजोआ पुलिस थानायाव थांनानै खौरां हैनायखौ मिथिनानै न'निफ्राय खारखोमालाङो। एसआइ जन्मनि राभानि जाथायनि साखि एबा फोरमान महरै गावखौ दाबि खालामना लानाय प्रणब दासखौ फिन सिआइडिआ जेरा खालामदों। सिआइडिनि गाहाय मावख'आव प्रणब दासखौ साइकियाट्रिस्टनि जोहै काउन्सिलिं खालामो होनना खौराङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो सिआइडिनि हान्जाया गावखौ जन्मनि राभानि जाथायनि साखि महरै दाबि खालामना लानाय प्रणब दासखौ जेरा खालामखांबायमोन। नंखाय सना फालांगिरि माफिया अजगर आलीआ पुलिसनि आखायाव गावखौ गथायबाय। एसआइ जन्मनि राभानि जिउ खहा जानायनि उनाव आसामाव नंखाय सना आरो नंखाय रां बिलाइनि हेंथायै नायबिजिरनाय हाबाफारिया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादों। मैया 24 मेआव नंखाय सना फालांगिरि माफिया अजगर आलीआ लखिमपुर पुलिस थानानि पुलिस मावफारियाफोरनि आखायाव गावखौ गथायो। बाक्सानि बिहामजोखौ फिसाइ आरो बिहावा बुथारनायनि अजद। फिसाइ आरो बिहाव लोगो नांनानै बुथारनायनि अजद हिन्जावनि नखरनिफ्राय बाक्सा आनन्द बाजार बरतारिनि कारिश्मा तालुकदार मुंनि सासे सिख्लाखौ 4 दान सिगां हाबा खालामदोंमोन रङियानि देबेन दासनि फिसाज्ला पल्लब दासआ। हाबा जाखांनायनि माखासे दाननि उनाव पल्लब दासआ बिसि आरो बिफाखौ लानानै काछाराव भारा न'आव थाहैदोंमोन। नाथाय हरनि समाव मिथिस्लाब मोनै गावनि जिउखौ फोजोबना लादों होननानै फिसाइ पल्लब दासआ खौरां हरदोंमोन कारिश्मानि नखरनो। नाथाय खौरां हरनायनि माखासे समनि उनावनो पुलिसआ कारिश्मा तालुकदारखौ बुथारदों होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।